बाजै सुखश्री नार्जारिखौहाय माने हाखरावहाय लांनाय जासिगोन दायो माने बाक्सुआवहाय दोननाय जाहैबाय बेनिखायनो दायो माने माखासे नियमफोर बायदि ख्रिस्टियाननि नियम बायदि दायो माने गिर्जा खालामबाय दायो माने बाजैखौहाय बाजै सुखश्री नार्जारिखौहाय हाखरावहाय लांनाय जासिगोन आरो चलो दायो जों माने हाखरावहाय बाजै सुखश्रीखौहाय गारनो थाखाय लांनाय जासिगोन दायो नै लागासिनो दं बाक्सुखौहाय दायो बाजैया गावनि न'खर गावनि मण्डलि गावनि फिसाफोर गासैखौबो गारनानैहाय बिथाङा बिदाय लाबाय बिथांखौ दा बेखायनो माने गारनाय जासिगोन बिजाबावहाय नायनि बेवहाय होनदों जाहैबाय गासैबो बे मोनसे जायगायावनो थांफिनगोन गासैबो हाद्रिजों दाजानाय आरो गासैबो हाद्रिजों गोरोबलांफिनगोन दा जेरैबायदि उजिदोंमोन औ बे हानि हाद्रिजोंनो गोरोबलांफिनगोन जोङो शास्त्रआव जों मोनबाय उपदेशगिरियाव दा बेनिखायनो गियानि सल'मना बे बाथ्राफोरखौनो बियो गाव मोननाय गाव एक्सपिरियेन्सआव मोननाय गासै बाथ्राफोरखौ बियो बेबायदिनो लिरनानै गालांदोंमोन आरो उपदेशगिरिनि 12नि सानाव जाहैबाय मानसिनि मोदोमा हाद्रिजों गोरोबलांगोन आरो प्राणखौ जाया होदों बेजोंनो थांगोन होननानै अब्ला दिनै निश्चय जों दिनैहाय नुनो मोनबाय जों दिनै स्रा आरोबाव जों गोथाङै थानायफोरनोहाय दिनै आफा इसोरा बे बायख'खौ जोङो होबावबाय जे हानि हाद्रिजों गोरोबलांगोन आरो प्राणखौ जायानो होदों बेनावनो थांफिनगोन इसोरानो बोर होथोंसै नैबे शास्त्र फरायनायनि सायाव थानानैहाय हानि हाद्रिखौ लानानै फैदोंमोन हानि हाद्रिजोंनो गोरोबफिनलांनांगौ होननानै जोङो मोनथिबाय दा बेनिखायनो जोङो बे बाजिनि थाखायहाय हानि हाखौ जोङो लानानैहाय जोङो होगोन बिनि सिगां प्रार्थना खालामग्रोदोनि ओमफ्राय बियो बेयावनो थाथोंसै आरो जेब्लानाखि जिसु ख्रिस्ट'नि खेबनै फैनायावहाय औ लोगो लाहैनो हाथोंसै जोङो प्रार्थना जोङो खालामनि बे गोथै हाखर आरो बे जायगा जोङो प्रार्थना जोङो खालामनि जाहाथे बियो बेयावनो नेबाय थानो हाथोंसै नैथि फैगोन समसिम जोङो जयनि जों प्रार्थना खालामगोन सोरगोनि आफा इसोर जों बे समावहाय नोंखौनो हामबाय हिन्जावफोरखौ जाय आफा दिनै बे मोदोमखौ लानानै आफा नोङो सारि जाहोदोंमोन औ आफा दिनै बियो
बे संसाराव बे हादोरजों गोरोबलांनो थाखाय आसा खालामो हाखराव थांबाय आवा फा इसोर जोङो प्रभु नोंखौनो आं बाहायनानै जोङो हरदोंमोन आवा फा इसोर बेनिखायनो आफा बे प्रभु बे बेबायदिया बाहाया आफाया आवा फानि देहानि आफानि हादोरजों गोरोबना थासिगोन इयुनाव आफा बेबायदिनो थागोन जेब्ला नोङो फैगोन नोंनि फिसाखौहाय मोनगोन गोथारफोरखौ लांनो थाखाय बे फोरबो आफानि हानि हाद्रिखाय जोङो बे हानि हाद्रिखौनो लानानैहाय जोङो बेयाव गाबोन जासिगोनलाय बाजै थाङो फबनाय जाबाय नै बाजै सिखौ बेवहायनो बिदाय होनाय जाबाय माइ दोननाय